হামবাই sini media takukno tai joto tini oro tini je mega mass gathering tini oje 10 nambari eka madok bari o tini oje sini program no success khaya bagai sini waite bailu ajak joto nang hambai maro tai je nai to nai joto khagna takuk bungtano ba belake hambai maro जों दिनै अ पान्दानि बिसिंतै हाजिंगानि सिगां सायनाय आनि कलिग बानि तांसं सिनि ताकु सुरत साका सिनि मेन डिमान्ड बा सिनि मेन नाहारमुं जों अ जागायाव नायनो दिनो रंगुलगन गोबां फाइजाक नुनाय अ जागा जों केबनो जों रांनि बागै केबनो जों अ जागा न कासेरानि बागै केबनो जों मानि मुंसारानि बागै तुबिया फियाबा सिनि जे कोर डिमान्ड गेट तिप्रलेन अ चबानो जों सिनि कन्टिन्युअस जों जतखन पन्त जों मायासाक पन्त जों sini white tape ni bisingtei sini tidapre ni bisingtei ti pramod hazara senior ni bisingtei जों sini continuous ni jotokhon ponto maya sa ponto sini bubagran ti dulungmai जों omhage जों khlainu thanai aboni bai khajani takotei bujang जों गोबां बर' कक सिरि जागा गोबां बर' सुनो कक साका फियाबा आं तिनि अबनो स्राय सानामु जों तिनि अ जागा सिनि जों कक बाया जों सामुं बासि खालायफुंनाय सिनि जे तिनि अ जागायाव बिसेस खालायनाय जे नांकुकबारि बर' तिनि नरक खनाय मानानो तिनि मेन डिमान्ड तामो सिनि आसल नाहारमुं तामो आबो जों तिप्रासनो कुनु थकाइया गोबां बरक सनो सावबो बाग्रासनो ताताल कक साव तिप्रासनो थकायो गोबां जागायाव साम्प्रदायिक कमिउनियेल कक सावनो तिनि जों स्राय कं सानामु जों पुलानिसि दाबुसाक जरातै जों कुनु दिने फानो कमिउनियेल वार्ड सिन बुबाग्रान कुति जों खनायखो इभेन सिंगल सिनि वर्कार नि बिसिति जों तामो कमिउनियेल नियाखो सिनि चबा अबो खासिनि थिनांनि बागै सिनि फिउचारनि बागै सिनि जेनेरेशननि बागै अ चबाव जों जतनो बसगाव जों ते पालबाक्सा थानचाख्लाय जों चबा ख्लायनाय आबन बागै थां जत खाजन ताकुते बुंचनो जों अ जागा सिमिया जों आगामियाव जों थानाय खुवायो साफ्रोमबो थानाय जों साउथ त्रिपुरायाव जों नाखो कान्चनपुर थानाय दलायाव थानाय सिनि चबा मायखन कन्टिन्युअसलि जों खाय थानाय आवश्यक कक नन थायो नन बिसिते जामु जों